Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ BM सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय थाबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर खुलुमबाय। आं माखासे फेसबुक नायदोंमोन, आंनि स्टुडिअ दङ, बेवहाय नुबाय जे माखासे सुबुंफ्रा शेयार खालामदों जे बनसु जोंनि जे गोदान स्टुडेन्ट इउनियन जे आफाद दानाय जाय बिथांमोनहा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट दाबिनो बे थांखिखौ लानानै बेखौ ओमफ्राय हारिनि रैखाथिनि थाखाय बेखौ लानानै बिथांमोनहा दादों। दा बेवहाय आं नुनो मोनदों जे बिथांमोनहा फैसा कालेक्शन खालामनाय, बहाबा 3000 बहाबा 5000। आं ससियेल मिडियायाव नुदों, बे आंनि बानस'नाय नङा, आंनि बाथ्रा बुंनाय नङा, बे ससियेल मिडियायाव नुदों। आं बेखौ नोंथांनि सायाव फोरमायनो सानदों आसलते बे फैसाखौ लानानै मा थांखि खालामनो नाजादों। दा दिनै आबसुआ एकर्ड खालामनाय, बिटिआर एकर्ड खालामनाया बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायावहाय मदद होनांगौ। दा बिथांमोनहा बेवहाय बिटिआर एकर्डनि जे इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखौ लानानै बिथांमोनहा धरना होनो सानदों ना गुबुन फारसेथिंजाय धरना होनो सानदों, आरो बे फैसाखौ लायोब्ला मा बाहायनो, मानि सायाव बाहायनो नागिरदों, रियेलि थांखिया मा, बेखौ मानसिफ्रा कुइसन खालामदों। आरो बिनि गेजेराव खायसे सुबुंफ्रा बुंदों, आं स्क्रिनशटखौ होगोन, जे बिथांमोनहा बिपिएफ पार्टिनि जानानै बा नेक्स्ट बिपिएफनि जि इलेक्शन बेवहाय फैसाखौ गारनो थाखाय बै फैसाखौ लादों, कालेक्शन खालामदों। खायसे बुंनायाथ' बयबो बायदिसिना बुंखागोन, नाथाय रियेलिटिया मा बेखौ लानानै बेयाव गोसारदों। बिनिखायनो आं बे टपिकखौ लाबोनाय जादों जे आंनि फारसेनिफ्रायबो आसलते जोंनि जे गोदान दाजानाय बनसु बिथांमोनहा बे रांखौ मानि थाखाय खांमारदों। दा बिथांमोननियाव मोनसे कुइसन लिरनाय दङ, जे बे कुइसना ओरैबायदि होनदों 3000सो गामि दं बड'लेण्डआवहाय आरो बाहेरावबो। दा बड'लेण्डआवनो 3000सो दङब्ला बेखौ हिसाब खालामोब्ला जे 3000 बहाबा फरायसालियावनो खांदों, आरो गामियावहाय गामि आरो फरायसालियावहाय फैसाखौ खांदों जाहैदों। लेटार जे लिरनाय आं बेखौ नोंथांमोननि सायाव देखायनि। ओमफ्राय बेखौ जुदि हिसाब खालामोब्ला होमबा बे 3000 गामिखौ जुदि हिसाब खालामोबा काउन्ट खालामोब्ला क्रर थाखा जाहैगोन होननानै पाब्लिकफ्रा कमेन्ट खालामदों आरो खायसे पस्ट खालामग्राफ्रा बुंदों। आरो बे कौटि थाखाखौ मोनोब्ला मा खालामनांगोन, बेयावनो कुइसन खालामबाय। बे कौटि थाखाखौ मोनोब्लाथ' मा खालामनोखाय बेखौ माबायाव बाहायगोन, इलेक्शनाव बाहायगोन, MP इलेक्शन बायदिसिना इलेक्शन ओरै थोरै हेनटेन बुंदों, बामसलायदों। दा दिनै आं बेखौ बुंनि, आबसुआ वान साइड जाना दं बा बनसुआ वान साइड जाना दं। सापर्टार्सफ्रा खायसे बनसुखौ सापर्ट खालामग्रा दङ, खायसे आबसुखौ सापर्ट खालामग्रा दं। नंगौना नङा रायजो राजाफोर? जाय बनसुखौ सापर्ट खालामो बिथांमोना एबसुखौ बुंगोन, आरो जाय एबसुखौ सापर्ट खालामो सापर्ट खालामग्राफ्रा बनसुखौ बुंगोन। दा आसलते मेन थांखिया आंनि फारसेनिफ्राय रियेलि बिथांमोना मानि थाखाय कालेक्ट खालामदों, नैबे बाथ्राखौ आंबो रायजो राजानि जानानै बेखौ बुंनाय थाबाय। जों बयबो, आं गासै दैदेनगिरिखौ बुंगोन खुलुमनानै, जे नोंथांमोनहा सिगां BSc एकर्ड खालामनायनि उनाव BTC एकर्ड खालामदों, BTC एकर्ड खालामनानै दिनै BTR एकर्ड खालामदों। BTC एकर्डखौ आं एकर्डआव नायनाय मथेब्ला बेवहाय बिलटि जा चेयारमेन बिलटिनि जा हाग्रामा मैलोर सार, आरो बिनि गेजेराव काम्पा बरगयारी जा सार, आरो बिनि गेजेराव चन्दन ब्रह्म सारमोन। स' बिथांमोना ज' लोगो नांनानै बै BTC एकर्डखौ खालामदों, आरो लोगोसे बै समावहाय आबसुआ बिथांमोनखौ सापर्ट होदों, नाथाय बिनि थाखाय फेरलेबसेबो बिथांमोना क्रेडिट होआखै। दिनै मोनसे हारियावहाय गोबां आफाद सोरजिदों, आरो बै आफादफोरखौ लानानै जे मोनसे बिटिआर एकर्ड खालामबाय। बेवहाय आगुनि जे BTCनि चिफ हाग्रामा महिलारी सारा उइटनेस हिसाबै बिथाङा साइन होबाय। दिनै गोबां सुबुंफोरा बेवहाय साइन होदों आरो एकर्ड सिगनेटारिस जानानै थादों। बे हिसाबै नायोब्ला माखासे गोरोन्थि जादोंब्ला बहा गोरोन्थि जायाखै बिथांमोना बिनि सायावहाय संदांनायखौ खालामदों। दा बिनि हिसाबै जों बयबो बेखौ सापर्ट होनांगौ। दिनै नोंनि आथिङावहाय माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै गाराय जादोंब्ला बै गाराय जानाय एक्सिडेन्ट जानायखौ फाहामनो नाजानांगौ ना नोंथाङा बै एक्सिडेन्ट जाग्रा गाराय जाजाग्रा सुबुंखौ सोबानाय बखिनायखौ खालामगोन। स' आसलते नोंथाङा जेब्ला बै समावहाय जि सिटुएसनावहाय जे मददनि गोनांथि, बै मदद समावहाय नोंथांमोना सापर्ट होनांगौ, बयबो इउनिटि जानांगौ।
बे नङाखि आं माबा मोनसे सोरखौबा गोरोन्थि खालामदों आं बुङाखै जास्ट आं बेखौ एक्सप्लेन खालामनो नाजादों जे नोंथांमोनहा गावजों गाव इउनिटियावहाय सापर्ट होनांगौ दिनै बनसुआ माबा मोनसे टारगेट लानानै बेवहाय धरना होनो नाजादों आरो बे धरनाया मा बा बिसोरना दिल्लीयाव थांनो नागिरदों बे दिल्लीयाव थांनायनि खारना मा दिनै बिथांमोननि थांनायनि खारनाव बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोर बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायावहाय फेलें जागोन नामा माबा मोनसे बिथांमोना बेखौ एगेन्सै बुंनो नागिरदों नामा ना बिथांमोना बिनि सायावहाय बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिनि बागै बुंनो नागिरदों नामा बे कुइसना फुरा जोंनि बर' समाजाव गोग्लैनानै दङ दायो दा बिनिखायनो खोब जों बयबो गावनि रांखौ जानला मोनला दा वेस्ट खालाम बनसुखौनो होनबाय आं जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौनो होनबाय आं गासैबो दैदेनगिरिफोरखौनो होनबाय आं बिथांमोना गावनि जि मोननाय रां बेफोरखौ जानला मोनला ओरैनो उरायहोनाङा मानो होनोब्ला आं बेवहाय रावखौबो नों बनसुखौ दा सापर्ट खालाम नों आबसुखौ दा सापर्ट खालाम आं बुंनो हाया आरो आं बुंनो हानाय मोन्थाय गैया बेवहाय दिनै आं बुंब्लाबो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय सोरबा सासे सुबुङा बनसुखौ मोजां मोनग्रा दं सोरबा सासे सुबुङा आबसुखौ मोजां मोनग्रा दं आबसुआ गोदो समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि रावखान्थि हारिमु गासै बिथिङावहाय खामानि मावबोनाय बिनिफ्रायनो जोंहा मानाव गेदेर बड'फा जायखौ नोंथांमोना बुङो बनसुनि दैदेनगिरिफ्रा दानि दैदेनगिरिफ्रा दा बनसुनि दाख्लैबावै सोरजिजानाय जे दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो बड'फाखौ खुलुमो बड'फाखौ मानियो अब्ला बड'फाया बबे आफादनिफ्राय फैनाय आबसुनिफ्राय स' आबसुनिफ्राय गोबां सुबुंफ्रा फैदों सानसुमा खुंगुर बसुमतारी सार फैदों आरो बिनि गेजेराव प्रमिला रानी मेडाम फैदों जोंहा बिनि गेजेराव बिश्वजित दैमारी सारमोनखौनो होन गोबां दैदेनगिरिफ्रा जेरै नोंथांमोनहा दा बुंगासिनो दं दावराय देख्रेब जाय दावराय देख्रेब आगोलनि जि इएम बिथाङाबो दा माखासे बिथिङावहाय खामानि मावदों नाथाय बेवहाय माखासे राजनितिकनि लानानै आं बेखायनो बुंदों पलिटिकेला जोंनि थाखाय गोबां इम्पर्टेन्ट पलिटिकेल थायोब्ला जोंनि एरियायावहाय दाङाबाजिया जाखागोन नाथाय बेनिफिटबो जायो मानो होनबा जाय रुलिं पार्टिखौ कुइसन खालामगोन बिथांमोननि थाखाय रुलिं पार्टिया फर्सआव जायो आरो खामानिखौ मोजां मावनो हायो आरो बिनि गेजेराव जाय मानसिफोरा बेवहाय जास्ट एदावनानै मालाय मोजां खामानि मावनायखौ दुसिबाय थायो बेखौ रायजो राजाफ्रा सिनायखायो नोंथांमोना बेवहाय सिनायनांगोन सोर मोजां खामानि मावदों सोर मावाखै दिनै नोंथांमोनखौनो आं बेखौ बुंगोन आरो खेबसेबाव नोंथांमोना मा हिसाबै थांनाय 17 इयार्स सरकार दानाय हाग्रामा महिलारी सारनि निश्चय बिथाङाबो गोबां खामानि मावदों जेनेबा किन्तु थांनाय 17 इयार्सनि जे सरकार दानाय दानि नैबे 2 बोसोरनि सरकार दानायजों बोरैहाय नोंथांमोना रुजुगोन बोरै बेखौ कम्पेयार खालामगोन नोंथांमोना कुइसन खालामगासिनो दङ मा मावदों नोंथांमोना नुबायानो नाथाय बेखौ नोंथांमोना बावैनो मोनथिगोन माखासे बिथिङावहाय दिनै हाग्रामा महिलारी सारनि जि बिटिसि एकर्ड दानाय आरो दिनै बिटिआर एकर्ड दानायनि गेजेराव दिनै जोंनि मानबिराद प्रमद बर' सारा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बुंहोबाय जे एरिया बारायनाय बै समावहाय बिथाङा बर'नि जि जनजाति बिटिसि आवहाय जेसेबांखिनि पार्सेन्ट सुबुंफोर बर'फोर दं बेखौ एरियाखौ लानांगौ बेबायदि हिसाबै बिथांमोना बै समावहाय सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आगोलथ' सनितपुरमोन बेखौ लानांगौ लखिमपुर फारसे लानांगौ बेबायदि हिसाबै मानो बिथाङा साननो बावगारखो खालि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरिखौल' मानो नोजोर होखो बिथांमोनहा सनितपुर आरो बिश्वनाथ जि दानाय लखिमपुर बिनि सायावहाय हाग्रामा महिलारी सारा मानो नोजोर होदिया बिनि बागै दिनै बे बाथ्राखौ बुङोब्ला बिटिआरनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि खायसे सुबुंनियावहाय देहायाव नांनाय नङा मानो होनोब्ला बेवहाय बिथांमोनहा जि मावनानै दं बेजोंनो मोजां फेमिलिया नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथ बे डिस्ट्रिक्टनि सिङाव थाङोब्ला गाबखांगोन नोंथाङा नाथाय सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवबो माखासे गुन्जेर हाबनानै दङ नाङा बिथांमोनहा माखासे सुबुंफ्रा मोनजानानै दङ बिथांमोनहा बिनिखायनो बै बाथ्राखौ बुंनो थाखाय बिथांमोनहा पइन्ट स्टप खालामना दोनदों
दिनै बिथांमोना बैफोर सुबुंनिफ्राय मोननायखौ बन्द जाबानो बिथांमोनाबो रिस्कार मोनगोन स दैट इज पलिटिक्स बेनो पलिटिक्स राजनीति खालामगासिनो दं रायजो राजाफोर नोंथांमोनखौ राजनीतिनि गेजेराव सोर मोजां नङा बेखौ आं फोरमायनो थाखाय माखासे बिथिङाव आं बुंगासिनो दङ नोंथांमोना बेखौ नोजोर हो नाथाय नोंथांमोना बेवहाय माखासे उल्था जाबसिननो थाखाय नाजादों that is your problem it is not my problem but आं आंनि फारसेनिफ्राय ट्राइ खालामदों मिथिबायना आं आंनि फारसेनिफ्राय ट्राइ खालामदों नोंथांमोना आंखौ नाय खायसे माइनर्स थट जायफोर उन्दै साननायनि जायफोर उन्दै गथ' जायफोर सुबुंफ्रा आंजोंनो समान बाट साननायफ्रा बिराद डाउन बिथांमोननि कमेन्ट जे खालामनाय बेखौ आं नुयो नाथाय आं बेफोरखौ इगनर खालामो मानो होनोब्ला बिथांमोननि कमेन्ट खालामनाय आं बेखौ नायोब्ला बिथांमोननि कमेन्ट खालामनाया दान्दिसे समनि थाखायल' आं बुङो फुरा फिउचारनि थाखाय नों रायजो राजाफोरनि थाखाय आं नोंथांमोननि भइस जानानै माखासे बाथ्राखौ बुङो दा बिनि बेलायावहाय नोंथांमोना सायख'नांगौ दिनै नोंगौ जाय मानसिया मोजां खामानि मावगासिनो दं नोंथाङा जुदि नोंथांनि न'खरनि थाखाय मोजां खामानि मावदोंब्ला डेफिनेटलि नों मोजां बेखौ मोनगोन दिनै हाग्रामा महिलारि साराबो खायसे सुबुंनि न'खरखौ मोजां बानायदों बिनिखायनो बिथांखौ मोजां मोनो बे गुनिगार नङाना जेनेबा बिथाङा बेखौ बिथांनि न'खौ मोजां खालामना होदों हिसाबै बिथांखौ मोजां मोनदों नङा होमबा दिनै हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौल' सानदों बिटिआरनिखौ दिनै प्रमद बर' सारा बिटिआरनि अनगायै बिटिआरनि बायजोआव थानाय रायजो राजाफोरखौ सानदों बिथाङा आरो जेसेबां हायो बिनि सायावहाय खामानि मावनो नाजादों सनितपुर बिश्वनाथखौ सोनो नाजादों आरो बेखौ एनाउन्स होबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि सायावहाय आरो बिथाङा गोबां जेसेबांखिनि जे एफर्ट खालामनानै 1500 crore आरो बिनि स्किम बारा बायदिसिना लाबोगासिनो दं आरो बिथांनि जे आखाइनि जिखिनि पावार बे जे माने भारत हादरनि होम मिनिस्टार अमित शाह बिथां सारजों नरेन्द्र बिथांमोन सारजों गोसो जाबानो बिथाङा लोगो हमहैनो हानाय पावार दं गावनि इस्युसखौ खोन्थादों दिनै माखासे मा होनोब्ला बेखौ डिलिमिनेशन ना मा होनो बेखौ जायगा एरिया बाउन्डारि खालामनाय नङा होमबा स' बेनि सायावहाय जे माखासे एसे थाबथादों बेखौ लानानै खायसे सुबुंफोरा सुबिदा मोननानै बुंगासिनो दं आरो बेखौ लानानै माखासे सुबुंफोरा दरना होनायनि नाटकबो खालामनो हागौ जे जानोसै समाव जेरै फिथाइया मोनखासिगोनानो अब्ला बे फिथाइ मोननोसै समाव बै बे दंफांनि खाथि खाला थानायफोरखौ साफा खालामनानै दै लुनानै मानानै होफ्लानाय स' बेबायदि खायसे थायो रायजो राजाफोरखौ नोंथांमोना नुजोबलांगासिनो दङ सिगां ससियेल मिडिया गैयामोन बिनिखायनो रावबो बुंग्रा गैयामोन दिनै एसे एनैबाबो बुंग्रा ओंखारबाय बिनिखायनो नोंथांमोना दानि नैबे 2 बोसोरनि सरकार दानायखौ नोंथांमोना खायसे मा नुदों गोरोन्थि बायदि माने सिगाङावहाय नोङो मोनसे फिसा मावनायखौबाबो नुलामोन खोन्थाग्रा गैयामोन दानिया मा ससियेल मिडियाआव पस्ट खालामनानै बेखौ नङा होमबा पस्ट खालामबाय होबाय बेखौनो बुंबाय नङा होमबा स' बेबायदि आरोना स' बेखौ मिन्थिनोब्ला नोंथांमोना नेनांगोन वेट खालामनांगोन दिनै नोंथांमोना मानो बावगारदों सुपार 50 बायदि मोनसे बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारा बेखौ बानायनाय प्रग्रामखौ दिनै बेनिफ्रायनो जुदि सोरबा डिसि जायोब्ला सोरबा प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायोब्ला अब्ला बर'निफ्रायनो जाबाय IAS IPS जायोब्ला जोंनि बड'लेण्डखौ सोरजिनो हानाय दैदेननो थाखाय जोंनो बिसोरबायदि सुबुंखौ नांगौ ओरैनो नोंथांमोना मिथिखागौ गुबुन जाथिया जोंनि जायगाखौ डेभेलप खालामनायाव मदद होगोन अब्ला स' बेफोरबायदियाव मानो बाख्नायाखै दिनै गोबां खामानि दङ रायजो राजाफोर बेफोर मावनायखौ आं नोंथांनि सिगाङावहाय एक्सप्लेन खालामगोन बेफोर फिथाइया जाबाय फिउचारनि फिथाइ आरो पार्मानेन्ट फिथाइ थेंक इउ स' माच थेंक इउ